हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनां आयदानि सायाव भिडिअ लाबोनानै होफैदों दा बेखौ साफ्रोमनोबो गोनां होननानैनो बेखौ लाबोनाय जादों दा बाहाय जोङो नुनो मोननाय जादोंमोन जे जोङो दुखुनि बाथ्रा थांनाय साननैसो सिगाङाव जोङो ULB हानजानि गोदान आफादनि सोद्रोमा होननानै सानै सुबुंखौ बर' सुबुं जोहोलावफोरखौ जोङो एबा जोंनि बर' लाइमोनफोरखौ जिउ फोजोबनायखौ नुनो मोननाय जादों जायखौ एनकाउन्टार खालामनानै थैदों होननानै बुंनाय जादों एनकाउन्टाराव दा बे नाथाय न'खरनि सोद्रोमाफोरनि बुंनाय बादिब्ला बिथांमोनहा नङामोन बेखौबो जोङो नुखाबाय आरो बिथांमोनहा जेबो सोमोन्दो गैया होननानै न'खरनिफ्राय खेंफोरथिया रोखायै ओंखारबोदों आरो फारसेथिंजाय ULB हानजानिफ्रायबो बे बाथ्राखौ मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों फोरमायहरनाय जादों दा बेयावनो उनावहाय जोङो बे बाथ्राखौ लानानैनो जोङो नंखाय एबा नंखायै बेखौ फाव फान्दायनानै एनकाउन्टार खालामदों बेनि थाखाय जों जास्टिस नागिरनानै जों ससियेल मिडियायाव गोबां जों नाजादोंमोन लाइमोनफोरा नाजादोंमोन आरो बे नाजानायनि फिथाइ महरै जोङो गोबां आफाद गोबां दैदेनगिरिफोरखौ सोंखारिलायनायनि गेजेरजों जोङो बानबुंथाय होहोनो नाजादोंमोन आरो बे हिसाबै जोंनाव गोबां हानजानि गोबां आफादफोरनि आरो गोबां दैदेनगिरिफ्रानो दिनै खुगा बेवबाय बिथांमोनहा गोबां गावबागावनि रायखौबो होबाय एबा जास्टिस नागिरनांगौखौबो बुंनानै होबाय दा बेनि थाखाय जोङो बिथांमोननि बिबुंथिखौ खोनासंनो गोनां होननानै आं सानदों बेखायनो बिथांमोनहा गिबियाव मा होनदों बेखौ खोनासंनानै लालांबानो जाबाय आरो ULB हानजानिफ्रायबो मोनसे रोखा खालामहरनाय भिडिअआ जोंना मैया सानसे सिगाङावनो बेयो ओंखारखांबाय बेखौ नोंथांमोनहाबो नुखाबाय जानो हागौ दा बेखौबो नोंथांमोनहा बाहाय नुफानो मोनगोन अब्लाबो दा गिबियाव नोंथांमोना बे बिथांमोननि गासैबो बिबुंथिफोरखौ खोनासंनानै गोनांथि दङ साननानै एबा खोनासंनांगौ साननानै आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव सरजाबफानाय जादों दा बिनि उनावहाय जोङो आङो मा बुंनो लादों बेखौ जोङो नुनो मोननाय जागोन। खुलुमहरबाय जों ULB आफादनिफ्राय बयनिसिमबो रायजो राजानिसिम खुलुमहरनाय थाबावबाय। मैयासो जानानै थांदों बे जाथाया जोंखौ लानानै बुंबाय थादो नाथाय बे सानै गथ'आ जोंनि ULB आफादनि सोद्रोमा नङा जों क्लियार होयो बेनिखायनो आं बुङो रायजो राजाखौ बा खावलायहरो जों ULB आफादनिफ्राय खावलायहरो जे गुबुन हारिजों इनाय सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय जानगाराव था जोंनि बर' हारिया खौसे जा जोंनि बर' हारिया खौसे जायाब्ला जोबस्रांलांनायनि लामायाव जों खौसे जायाबा जों बड'लेण्ड मोना बेनिखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ खनसे फिन खावलायहरबावो जों खौसे जाब्लानो जोंनि मोन्थायखौ जों मोनगोन आरो मैयानि जेनाखि इनाय अयथासारै आसाम पुलिसा गावथारदों बिनि दायनिगिरिखौ जों बिटिआर सरकारखौ बुंनो हायो बा जों सोंखारियो नोंसोर जुदि बर' हारिनि थाखाय बा बर' जातिनि थाखाय नोंसोर जुदि मोजां खामानि मावदोंब्ला बे सानै गथ'आ दिनै नंखाय फान्दाय जानानै मानो गावथार जानो गोनां जादों जे जोंनि ULB आफादनि सोद्रोमा होननानै रायजो राजा नोंथांमोन खोनासं बे सानै गथ'आ जोंनि ULB आफादजों जेबो सोमोन्दो गैया आरो बे जोंनि सोद्रोमा नङा। जोंना बियादैया माबासो जाहैदोंमोन बाइक एक्सिडेन्टसो जाहैदोंमोन बेखौनो आसाम पुलिसा लायनानै जेलाव दोनफैदोंमोन जेलनिफ्राय बोरै माने बेबायदि हाग्रायाव लांनानै गावथारहैनो मोनखो जोंनि बियादै फिसाया बेबादि माबा गैयामोन बे हान्जा गोदानाव हाबहैयाखै जोंना न'आवनो दं दिनै गथ'आ 15 दिनल' जादों बिनि गथ'आ एसे 2 नम्बर दंफां मावफ्ला हैयो खावसिथिंजाय बेनिफ्राय मोना समावसो थांनाय जादों बियादैया बेखौ ओरै आफ्लागाव माबायावसो लामायावसो बाइकजों एक्सिडेन्ट जादोंमोन बेखौनो आसाम पुलिसा लायदों माबायाव आफ्लायाव माबा दं सिभिल हासपाताल दं बेहायनो सिलानि खालायजोबदोंमोन ओजों साइडनि रायजो राजाफ्रा माबानानै हासपातालाव सोहैनानै 7था सिलानि होदों आथिङावल' आघात खारनोबो हाया मानोबो हायाखा बे मानसिखौनो दा हनै दस्रा गोदान माबायाव सोनानै बुथारहैनाय जाहैबाय। যেতিয়া নাকি NLFB সকলে চিজ ফায়াৰ কৰি আহিছে ভাৰত চৰকাৰৰ কথা পাতিবলৈ আহিছে একে ক্লিয়াৰ কথা টিকেট কৈছে যে আমি উগ্ৰপন্থী হ'বলৈ আকৌ ঘূৰি যোৱা নাছিল কিন্তু অসম পুলিচে আমাক ফুটিয়াই দিছে কোনোবা IG কোনোবা SP টিকেটক মানে মিছবিহেভৰ কাৰণে টিকেট জংগলত গুচি যাবলৈ টিকেট সক্ষম হৈছে। এতিয়া হয়তো যদি লজিকটো আমি ধৰো ULB কোন হয় আজি সন্দেহ থাকিছে আমাৰ অসম প্ৰশাসনে ULB জন্ম দিছে নাকি কাৰণ আগৰ লজিকটো যিটো চাই তেনেহ'লে আমাৰ সন্দেহ আছে সন্দেহ কিয় নহয়। 1 নম্বৰত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আজিৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া বিৰাট ডাঙৰ বড়ো জাতিৰ বিৰুদ্ধে ভুল কৰিছে তেখেত সঁচাকে বড়ো জাতি ঘৃণা কৰে নাকি 1 নম্বৰ ভুলটো
বড়ো জাতিৰ থাৰ্ড একৰ্ড শান্তি চুক্তি বুলি আমি শুনিছে শান্তি চুক্তি বুলি সকলোৱে বিশ্বাস কৰে কিন্তু ক'ত শান্তি চুক্তি হ'ল আজি ৰঞ্জন ডাঙৰীয়া জেলত আছিল তেখেত মেমৰেণ্ডামত এই কিবা ড্ৰাফটত একৰ্ডত কি আছে কি না আছে সেইটো চাবলৈ দিয়া নাই তেখেতক যেতিয়া মই গুৱাহাটীত আছে বড়োলেণ্ড গেষ্ট হাউচত মই চাইখং ডাঙৰীয়াক চাউৰাইগৰা ডাঙৰীয়াক ফোন কৰিছিলোঁ যে আপুনি ৰাজি আছে নেকি আমি চাইছোঁৱে ড্ৰাফটত কি আছে একৰ্ডত একোৱেই নাই আপুনি চাইন দিব নালাগে তেতিয়া কৈছে মই একোৱেই পোৱা নাই কিন্তু দাদা এটা কথা আমি যদি চাইন নিদিয়াকৈ থাকে তেনেহ'লে বেলেগৰ লগত যদি চাইন কৰি আমি এৰি যাম আৰু আমাক চব জেলত ফাঁচি দিব সেইটোৱে কথাটো কৈ তেখেতক ভয় দেখুৱাই তেখেতক জবৰদস্তি আৰু এইটো মোৰ কোৱা কথা নহয় ৰঞ্জন ডাঙৰীয়া নিজে কৈছে মই আগতীয়াকৈ একৰ্ডত কি আছে কি নাই এইটো চাবলৈ পোৱা নাই আৰু আজিৰ দিনত আমাৰ মন্ত্ৰী উৰ্খাও বুঢ়া ডাঙৰীয়াও কৈছে যে ৰঞ্জন এক কেঁচুকু মুজি বাই ক্লজিং হিজ আই হি জাষ্ট পুট দ্য চিগনেচাৰ সেইটো যদি আমি চাওঁ বড়ো জাতিৰ বিৰুদ্ধে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া বড়ো থাৰ্ড একৰ্ডত কৰিছে আৰু আজিও আৰু একেবাৰে হাৰাহাদ্দি খাই পেলাই বড়ো জাতি শেষ কৰিবলৈ চেষ্টা কৰিছে আমি আজি ইজিপি চৰকাৰ যদি মনত আহে আমি প্ৰফুল্ল কুমাৰ মহন্তৰ কথাটো মনত আহে আৰু প্ৰফুল্ল কুমাৰ মহন্তৰ কথাটো যেতিয়া আহে তেতিয়া গুপ্ত হত্যা কথাটো আমাৰ মনত আহে হিমন্ত ডাঙৰীয়া আপুনি এজন ডক্টৰেট ডিগ্ৰী হোল্ডাৰ মানুহ আমি কিবা মেডিকেল ডক্টৰটো কোৱা নাই দেই আপুনি এজন বিৰাট জ্যেষ্ঠ মানুহ বুজিব পৰা মানুহ সদায় ধৰ্মৰ লগত লাগি থকা মানুহ আপুনি সদায় যজ্ঞ কৰা মানুহ এই এনকাউণ্টাৰ শব্দটো আপোনাৰ মুখত কেলি আহিছে হাউ ডিড ইট কাম হোৱাই ইজ এনকাউণ্টাৰ কোনোবা দোষী মানুহ যদি পায় কোনোবা চুৰ ডকাইত বিয়া মানুহ ৰেপিষ্ট কিবা কিবি যদি আমি পাওঁ আমাৰ কোৰ্ট আছে লোৱাৰ কোৰ্ট আছে হায়াৰ কোৰ্ট আছে সুপ্ৰিম কোৰ্ট আছে সেইবিলাক বিচাৰ কৰিবৰ কাৰণে তেখেতক আমি ৰাখিছোঁ আপুনি কোন হয় হু ইজ দিছ মিষ্টাৰ এডিশ্যনেল SP হু ইজ দিছ সুৰজিত সিং প্ৰাণেশ্বৰ কোৰ্ট আছে আমাৰ বিচাৰ যদি কৰিব লাগে যে লয়াৰ মোৰ লগত বহি আছে তেখেত বিচাৰ কৰিব আপুনি কোন হয় কেপিটেল পানিছমেণ্ট ওই ভুই ভাৰীত লৈ পেলাই ধানবাৰীত খেতি পথাৰত জংঘলত লৈ পেলাই এনকাউণ্টাৰ কৰা একে জাগাত ক্ৰছ ফায়াৰ বোলে একে জাগাত 3টা গুলি লাগিছে হয়তো কেনেকা হ'ল বড়ো জাতি দুখী আজি আজিৰ CM ডাঙৰীয়া হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আমাৰ বিশ্বাস একেবাৰে নাইকিয়া হৈ গৈছে সেইকাৰণে আপোনাক এডভাইচ দিছে ডাঙৰীয়া মানুহৰ দুইটা বস্তু চাই কোনোবা নেগেটিভলি ফেমাছ হ'বলৈ বিচাৰে কোনোবা পজিটিভলি ফেমাছ হ'বলৈ বিচাৰে আপুনি এইটো ক'ব পাৰিব হিটলাৰ কেনেকৈ ফেমাছ হৈছে মই এনেকুৱা হ'ম কিন্তু আপোনাক মই আগতীয়াকৈ কৈছে যে আপুনি এজন ধৰ্মীয় মানুহ সদায় যজ্ঞ হোম যজ্ঞত বিশ্বাস কৰা পুৰোহিতক বিশ্বাস কৰা মন্দিৰত বিশ্বাস কৰা মানুহ কেনেকৈ এনকাউণ্টাৰ কি শব্দ হয় এইটো There is no such rule. আজি চাইছোঁ যে ইমান হাজাৰ পাব্লিক মানুহে কৈছে হয়তো ULB নহয় অ'কে সুৰজিত সিং প্ৰাণেশ্বৰ ডাঙৰীয়াই কৈছে সেইটো ক্ৰছ ফায়াৰত হৈছে এইটো এনকাউণ্টাৰত হৈছে কেনেকৈ এনকাউণ্টাৰ হ'লে ইমান হাজাৰ ৰাইজবিলাক কৈছে এইটো ULB নহয় আপুনি কৈছে এক সপ্তাহৰ আগত এক্সটৰ্চনৰ খবৰ পাইছোঁ এজাহাৰত দাখিল কৰিছে এক সপ্তাহৰ আগত ULB জন্মই হোৱা নাছিল There was no such ULB. Just 2 days before ULB was declared. But before the birth of ULB, how come there is an extortion of ULB? There is no logic. Therefore, I would like to say, Mr. Surjit Singh Praneswar, you cannot play with Boros. It is very ugly size. You go and see this widow, the young widow woman with a beautiful smile. Smile is smiling. কিছুৱাই হাঁহি আছে একোই নাজানে তেখেতৰ দেউতাক কোনোবা মাৰি পেলালে who is going to look after that widow I would like to request Mr. Praneswar Singh to go and fall down before the feet of that widow and ক্ষমা খুজিবা যে মই ভুল কৰিছা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক সেই বিষয়ত জংসাৰ মুছাহাৰী আৰু জনক ব্ৰহ্মৰ এগেইনষ্টত আমাক CBI এনকুৱাৰী তেখেতৰ হৈ পেলাই CBI এনকুৱাৰী লাগে बर' सेंग्रा गोदान मिलिटारि आफादनि सोद्रोमामोन होननानै बुंदों पुलिसा एनकाउन्टाराव थैबाय होनदों आरोखि बे खुनु पइन्ट दे रियेल एनकाउन्टार नङा बियो बे फेक एनकाउन्टार बर'फोरखौ साफा बे रोखोम फेक एनकाउन्टारनि नामाव बुथारजोबनायनि बिराद डिप रुटेड पलिटिकेल कनस्पिरेसि आसाम गभर्नमेन्टआव दङ आरो आंहाथ' सन्देह दङ जे बै जायफोर गोदान आफाद दाहैदों बिसोर बर' जाथिनिफ्राय थांदोंना थाङाखै असे आरोखि आंहा सन्देह दं आरोखि
मा बुंनो सानो दा मा होनदों गोदान आफादा होनदों जे अक्ट'बरनि गेजेराव जायगा जायगा बिराद बम बेफ्रुगोन दा बिनि गेजेरजों मा खालामनो नागिरदों बर'फ्रा जाहाथे खुनु पयते गावसोरनि निरापत्तानि थाखाय गावसोरनि सिकिउरिटिनि थाखाय गावसोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय गावसोरनि पिसनि थाखाय गावसोरनि पलिटिकेल राइट्स हिउमेन राइट्सनि थाखाय डेम'क्रेटिक मुभमेन्टबो खालामनो हानाय नंला आरोखि क'क्राझार उल्टापानियाव थांनाय 18 तारिखनि फुंबिलिनि समाव एबा 17नि मोनाबिलियाव जे मोनसे एनकाउन्टार जे जाथाय जादों आरो बेयाव सानै सुबुंनि जि जिउ गोमादों बेखौ लानानै दिनै मोनसे दुंहाव थासारि जानानै दङ दा बेनि सायावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै आरो गुवारै नायबिजिरनायनि उनाव दिनै बे गासै जाथाय आरो फिउचार कर्स अफ एक्शन बिनि सायाव जोङो गुवारै माखासे बाथ्राफोरखौ जों फोरमायनो नागिरदों बर' आइ आफा रायजो राजा दुलाराय बर' माहारिनो दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो नैबे जे उल्टापानि सालगुरि आरो टिपकाइनि सानै बारग' NDP जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथां सानैया दाख्लैबावै पुलिसनि जि एनकाउन्टार बे एनकाउन्टाराव थैदों होननानै जि मोनसे खौरां बा जि मोनसे जोङो गासैबो मिडियानि गेजेरजों बा बे जाथायखौ जों मिथिबाय आरो बिनि उनाव जोङो गासै बिथिंखौ नायबिजिरनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि एनकाउन्टार बा जायखौ फेक एनकाउन्टार होननानै बुंदों बे फेक एनकाउन्टारखौ जोङो आरो बे जाथायखौ गिबियावनो जोङो गरिहना होदों गिबियावनो जों सोंखारिदों आरो बेजों लोगोसे बे जाथायनि प्रपार जोङो इनभेस्टिगेसन जोङो जुडिशियेल माने इनभेस्टिगेसन जोङो सरकारनियाव दाबि खालामदों जिहेतु बियो जि जाथाय बे जाथायखौ लानानै दिनै गोबां दान्थे बिदान्थे सोलिदों जोङो दुखु फोरमायदों जे दिनै जाय बिथांमोन सानैया पुलिसनि एनकाउन्टाराव थैनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खर जि भिक्टिम फेमिलि बे भिक्टिम फेमिलिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गसंथादों आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे दिनै न'खरनि परियाल आरो ओनसोलनि रायजो राजाया बुंदों जे जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बे सानैया 17नि मोनाबिलियाव मोनसे बाइक एक्सिडेन्टजों बिथांमोना जखम जादों आरो बेयाव मटर साइकेल आरो माने कुख्रि आरो आर्म्स मोननायबो देखायदों जेराव जोङो ससियेल मिडियायाव नुदों आरो गुबुन फारसेथिं बे सानै जे जखम जानाय बिथांमोनखौ हस्पिटालाव लानानै थांदों आरो उननि समाव पुलिसफोरा हस्पिटालनिफ्राय बिथांमोनखौ लानानै फैदों आरो लाना फैनायनि उनाव क'क्राझार पुलिसा बिथांमोनखौ कास्टडियाव लादों न'खरनि जाय बिफा आरो न'खरनि सोद्रोमा बिथांमोना बुंदों जे सेरफांगुरि थानायाव बिथांमोनखौ जेला लाबोयो न'खरनि मानसिफोरजों रायज्लायनो होदों सावरायनो होदों आरो आइसि बिथाङा बुंदों जे बिथांखौ मोना दाय गैया साननै सानथामनि उनावनो बेखौ हगारनाय जागोन बेबायदि फोरमायदों होननानै न'खरनिफ्राय जोङो रिपर्टखौ मोनदों आरो बिनि हरनि समावनो पुलिसनि जि बुंनाय बाथ्रा जे पुलिसा बुंदों जे बिथांमोना ULFनि सोद्रोमामोन आरो ULFनि सोद्रोमा गोदानै जाय माने गावखौनो सेल्फ डिक्लेयार खालामनानै लादों बे सोद्रोमा जानायखाय बिथांमोननि जि टेम्परारि केम्प बे बादायाव जेब्ला नायनो थाखाय लानानै थाङो क्रस फायारिंआव बिथांमोना बे क्रस फायारिंआव माने गुलि नांनानै जखम जानानै थैदों होननानै पुलिसा स्टेटमेन्ट होदों दा न'खरनि रायजो राजानि जि स्टेटमेन्ट रिपर्ट आरो पुलिसनि जि स्टेटमेन्ट बेयाव मोनसे गोरोबलायै थासारि आरो बे गासैबो बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों अबजार्भ खालामदों जों डाटा कालेक्ट खालामदों आरो नायबिजिरदों खारन दुलाराय बर' फरायसा आफादा क्रेडिबोल आर्गुमेन्ट क्रेडिबोल लजिकनि सायाव भित्ति खालामनानै जेब्लाबो हाबा मावो खोथा बुङो आरो जोङो खुनु माने बेबायदि एनकाउन्टार बा फेक एनकाउन्टार जाथायखौ जों मालाबाबो समर्थन होआखै जायखिजाया फेक एनकाउन्टारनि एगेन्स्टआव जों बाथ्रा बुंबोदों दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जि जाथाय
बे जाथायखौ जों गोथौयै दुखु मोनदों, दुखु फोरमायदों आरो लोगोसेयैनो बे जाथायनि प्रपार इनभेस्टिगेशनखौ जोङो नागिरदों आरो बे घटनाखौ मिथिनाय लोगो लोगोनो जोंनि पाटगाव, झारबारि आरो बिसमुरि दख'रा एबसुनिफ्राय भाया मिडिया बिभिन्न करनारनिफ्राय जों खौरां लादों, न'खरनि मानसिफोरजों जोङो खौरां लादों आरो मैया क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिनि दैदेननायाव बिथांनि न'खराव थांनानै न'खरनि बिमा बिफाजों आरो बिथांमोननि बिसि जों रायज्लायनानै गासै जि जाथाय बे जाथायनि सायाव सुलाद लादों आरो बिथांमोननो जि दुखुनि जि थासारि बे समाव बिथांमोनजों दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथादों। দুজন ল'ৰা মৃত্যুবৰণ কৰিব লগা হ'ল। এই ঘটনাটো অতি দুঃখিত এটা ঘটনা হয়। আমি কোনো নিবিচাৰোঁ যে কোনো এজন নিৰী আমাৰ যুৱক তেনেকুৱা মৰিব লগা হওক। আৰু বড়োলেণ্ডত এইটো আজিৰ কথা নহয়, তেনেকুৱা বহুত ঘটনা যোৱা দশকৰ পৰা দশক ধৰি হৈ গৈছে। তো এই ঘটনাবিলাক যাতে কোনোদিনে নহয়, ইয়াৰ কাৰণে এটা স্থায়ী এটা সমাধানৰ পথ এটা উলিয়াব লাগিব। আৰু বিশেষকৈ কোকৰাঝাৰৰ যিটো ঘটনা, এই ঘটনাক লৈ পেলাই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াও কনচাৰ্ণ। মই তেখেতৰ লগত আলোচনা কৰিছোঁ আৰু তেখেতে ইয়াৰ ওপৰত মানে নিজৰ লেভেলত চোৱা চিতা কৰি আছে। আৰু তেনেকুৱা কোনো এজন ব্যক্তিক ফেক এনকাউণ্টাৰ বা তেনেকুৱা বিনা কাৰণত মৰাটো কোনো এইটো সহ্য নকৰে বা কোনো গ্ৰহণ নকৰে। তো সেইকাৰণে এই ঘটনাটোৰ ওপৰতো তদন্ত হ'ব। আমি ইতিমধ্যে আলোচনা কৰিছোঁ আৰু অনাগত দিনত তেনেকুৱা কোনো কাৰণতে যাতে হত্যা হিংসাবিলাক নহয়, মই পুলিচ প্ৰশাসনকো আহ্বান কৰিছোঁ। আৰু লগতে যিসকল যুৱ আজি হকে বিহকে সদায়ে অস্ত্ৰ লোৱাৰে কথা কয়, তেখেতসকলকো মই আহ্বান কৰিছোঁ যে এই বৰ্তমান সময়টো অস্ত্ৰ লোৱাৰ সময় নহয়। ইয়াত আমাৰ সমাজখন আগুৱাই নিব লাগিলে আমি কঠোৰ পৰিশ্ৰম কৰিব লাগিব আৰু শান্তি সম্প্ৰীতিৰ মাজেৰে আমি আগবাঢ়ি যাব লাগিব। दा नोंथांमोनहा साफ्रोमनिबो रायखौ खोनाबाय जानो हागौ आरो बयबो थिगखौनो बुंदों। बुंनो थाङोब्ला गासिनोबो बाथ्राया थिगैनो जोंनि रायजो राजा बिथिंनिफ्राय, नाथाय जेखिजाया मोननैबो न'खरा जास्टिस मोननांगौ आरो बिनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' दैदेनगिरि बिथांमोना गसंथागोन बेखौ मिजिंथिदों। दा बाथ्राया जाहैबाय गुबुन फारसेथिं जों नुनो मोननाय जागोन जोंनि ससियेल मिडिया इउजार्सफोरनि गेजेरावहाय जायफोरहा लिडारबो नङा केडारबो नङा बुंनो थाङोब्ला, अदेबानि जों सरासनस्रा मानसिफोर। दा बेयाव माखासे ओरैबायदि नुजागासिनो दङ जे मोनसे बे कनफ्लिक्ट एबा मोनसे फिसा बे जाथायखौ लानानै, जोंनि बे मोनसे जाथाय गेदेर बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै खायफाया माखासे राजखान्थियारि बिथिंजों बाथ्रा बोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखिजाया फारसेथिंजायनिफ्राय नोंथांमोनहाबो नुगासिनो दङ। आरो माखासे खायफाया बिथिंनिफ्राय जों ससियेल मिडियायाव जों लाइमोनफोरा बेबादि सोंखारिलायनाय एबा जोङो जास्टिस मोननांगौनि थाखाय सोरखौबा बुंनाय, सोरखौबा लाजि फोनांनाय, बेफोर गासैबो बाथ्राखौ जोंखौ बुंनायखौनो दुखु मोनो। ओंखायनो ससियेल मिडियायावल' दावराव जायो बायदिसिना खोथाखौ जोङो नुनो मोननाय जादों। आरो ससियेल मिडिया फैनायनि गेजेरजोंसो जोङो दिनैसिम बेखिनियाव सफैनो हानाय जादों एबा बे बाथ्रायाबो दिनै जाय ससियेल मिडियाजों बुंलायनायनि गेजेरजोंसो दिनैनि गाफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिफ्राय जोङो बे खुगाखौ खोनानो मोननाय जादों, नङा होमबा? गोदोनि समाव ससियेल मिडिया गैयामोन, बेखायनो बेबायदि जाथाया खना खनला गोबां जालाङोमोन, नाथाय रावबो मिथियामोन, रावबो बिनि सायाव न्याय बिजिरनो हानाय जायामोन, रावबो मिथियामोन। दा बेखायनो रावबो गसंथानो हानाय जायामोन, स्रोद स्रोद गासिबो जानानै थांजोबोमोन। दा नाथाय ससियेल मिडियानि जुगाव बियो जानानै फैला। जोङो बयबो बेफोरखौ मिथियोब्ला एबा बेफोरनि उल्थायै जों गसंनो हायो, जों बयबो बाथ्रा बुंनो हायो। दा ससियेल मिडिया सोरबा बिफानिथ' नङा, जों बुंनो हायो। दा बेखायनो नाथाय बे बाथ्राया बेखौल' जोङो नोजोर होनो नांगोन। जोङो हारिनि बेबायदि मोनसे गेदेरथार जेंनानि समाव रावबो जाहाथे मोनफ्रोमबो राजखान्थियारि हानजाजों दुसिलायनाय, मोनफ्रोमबो आफादजों दुसिलायालाबा, जयैनो रावबो नाम एबा रावबो गुबुन गुबुन आफाद मख'लायालाबा जोङो गावबागाव एबा जों जयैनो बिथांमोननि एबा दुखुथियाफोरनि थाखाय जोङो जास्टिसनि थाखाय जों गसंथानो हानांगोन। दा बे बाथ्राखौ जोङो बयबो गोसोआव लानांगोन। नङा होमबा? जोङो राजखान्थियाव जों आलादा आलादा जानो हागौ, गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन जानो हागौ, नाथाय बर' हिसाबै जों मोनसेल' आरो हारि हिसाबै मोनसेल', बे जाहैबाय जों बयबो बर'खौनो सिनायथि होयो। जिहेतु बेखायनो बर'नि मोनसे गिदिर जेंना जायोबा, जोङो खैफोद फैयोबा जों जयै गसंथानो नांगौ। दा बेखौल' नोंथांमोननिसिम खालि रिकुवेस्ट खालामनाय जादों। नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामनो हानांगोन एबा बुंनांगोन। एसेनोसै, गोजोन्थों।